মহিলা আৰু শিশু কল্যাণ যেটো বিভাগ লগতে জিলা ক্ৰীড়া বিষয়া আৰু জিলা প্ৰশাসনৰ সহযোগত আজি আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন ডে উপলক্ষে যেটো মাহ জোৰাজ্য কাৰ্যসূচীৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ মহিলাসকলৰ কিছুমান খেলৰ প্ৰতিযোগিতা আমি আয়োজন কৰিছোঁ। বিশেষকৈ আমি 3টা ইভেন্ট লৈছোঁ, ফুটবল, ৰছী টানা, টাগ অফ ৱাৰ আৰু ব্লাইণ্ড হিট যেটো এই ইভেন্টটো আমি তেখেতসকলৰ মাজত কৰিছোঁ। আৰু ইয়াতে লগতে এক্সিবিশ্যনৰ ষ্টলো আমাৰ পোষণৰ বাবে নিউট্ৰিশ্যনৰ ওপৰত এটা এক্সিবিশ্যনো ৰাখিছে। এইটো এটা মহিলাসকলৰ বা শিশু ছোৱালীসকলৰ এটা উৎসৱ হিচাপে আমি আজি এটা আয়োজন কৰিছোঁ। ইয়াত বিশেষকৈ মেইন লিডিং পাৰ্টটো আমাৰ ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্ট আৰু লগতে সহযোগ কৰিছে জিলা ক্ৰীড়া সন্থা আৰু জিলা প্ৰশাসন। आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफान, जिला गेलेमु बिफान आरो जोंनि जिला बेंगिरिनि जितु दैदेननायावहाय बेवहाय मोनसे आइजोफोरनि हिन्जावसाफोरनि मोनसे मेला बायदि खालामदों। बेवहाय जोङो हिन्जावसा आरो आइजोफोरनि गेलेनायबो लादों, जेरै फुटबल, दुरुं बोनाय, दो बुख्रुबनाय आरो लोगोसे बेवहाय जोङो एग्जिबिशन बायदि खालामदों पोषण निउट्रिसननि सायावहाय। लोगोसे बेवहाय जोंहा हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय एनिमियानि सायावहाय माखासे हिन्जावफोरखौहाय बे आशा आंगनबादि कर्मिफोर लाबोदों। बिसोर टेस्ट खालामनायनि देहा फाहामनाय बा देहा चेक खालामनायनि मोनसे बेबस्था बेवहाय खालामनाय जादों। बेसिकेलि बियो इन्टारनेशनेल वमेन डेजों लोब्बा लाखिनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों दिनै। गासैबो चिरां जिल्लानि ससियेल वेलफेयारनि मानसिफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। जिल्ला गेलेमु आफादनिफ्रायबो फैदों, गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर फैदों आरो बिभिन्न बाहाय प्रग्रामफोर दं। बे प्रग्रामाव बयबो बाहागो लाफैदों। ई सार्टिफिकेट जोङो आरो प्राइजनि बेबस्था खालामदों। प्राइज डिस्ट्रिबिउसन बा सार्टिफिकेट जों बिसोरनो होगोन, जिहेतु बिसोरो गेलेनो फैदों। जों बे अलरेडि बेफोर गासिबो एरेन्जमेन्ट दंखाजोबो। दा गेलेनाय जोबखांबा जोङो जोबनायावहाय बे प्राइज डिस्ट्रिबिउसन प्रग्राम जेब्ला जागोन आरो लोगोसे बावहाय गेलेनायनिल' नङा, जोंनि चिराङावहाय माखासे हिन्जावफोर बा हिन्जावसा गथ'फोर माखासे बिथिङावहाय जे आवगायदों, जेरैहाय थांनाय बोसोरनि जितु HSLC आरो HS एग्जामफ्रावहाय जायफ्रा मोजां रिजाल्ट खालामदों बिसोरनि थाखायबो जों फेलिसिटेसननि बेबस्था खालामदों। आरो जेन्डार सेन्सिटाइजेसननि सायावहाय जाय हिन्जावफ्रा खामानि मावदों बेफोरखौहाय जोंना डिपार्टमेन्टनिफ्राय सायख'नानै हरदों। स' बिथांमोननोबो जोङो सार्टिफिकेट बा मान बावनायनि बेबस्था जों खालामनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।